नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लेखबार जों दतमा गाननानै फैलायबाय आरोना जों दा मोनफैलायबाय सेरफांगुरि ओमफ्राय बे बिबाबो बनसोनो हाबा होग्रा न' ओमफ्राय दा बेयाव बिसना गैया आरोना जोंनि थाखाय दा बिसना लायदों मोनफैथ'वाखैनो बिसनाया ओमफ्राय बाखि सिख्लाफ्राबो खाथि खाथिनो दंजोबो बे आब' पाम्पुलनि रुम बेयाव सोरबा सोरबा दङ बे डान्सारफोरनि रुम बाखिफ्रा गाहायाव दं बेयावबो दं मिउजिक टिम ओमफ्राय जों दा गोजौआव हि बेलथाय नांनि हि सुना होदों बेयाव सिङाव ड्रामा पार्टि दं फैदो गोजौआव हि दङ बेनिफ्राय गोजौनि भिउआ नै जों बेयाव सान्दुं सायनो हायो फुङाव ओमफ्राय बेयाव जों दा गाबोन रिल्स बानायगोन आरोना आयौ गस्लाया गोलनासो थाबाय नै भिउआ मोजांथार बेनिफ्राय हा बेनिफ्राय बैयो सेरफांगुरि बाजार आरो बैयो जाबाय जोंनि स' जानाय जायगा गथ'फ्रा खामानि मावगासिनो दं मोनानि थाखाय रेडि बानायबाय थादों ओमफ्राय आं बेयाव हि सुदोंमोन नै दिरुंखौ खाब्रबदोंसो आङो गोलनासो थाबाय आरोना बेलथायना होनोसै आं फार्स्ट नाइटनि थाखाय थांनोसै फैदो चेन्जिं रुमाव मोनफैलायबाय नेक्स्ट डे मर्निं फ्रा सानैबो थांनानै चिकेन चाव जाबाय फ्राइड राइस जाबाय आरोना बिराद ओंखाम उखैदोंमोन डाबल जाबाय आरोना जोङो दिनै साहा लोंनो फैदों दिनैसो लोगो मोनबायना आं नोंसोरखौ मैयासो मिथिदोंना बेयाव फैदों होननानै ओंखायनो फार्स्ट टाइम सेरफांगुरियाव फार्स्ट टाइम नामाबो फार्स्ट टाइम आं जुरात फैबाय थाखायो फैयो फैनायालाय बै स्कुलाव दे जादो आलासिफोरा लोगोफोर जों दैमु लानिफ्राय फैबाय आरोना ओमफ्राय मेकआप सेकआप खालामबाय ओमफ्राय आगै दैमा जोंनो हरदों बिदि गांसे गासैनोबो साब्रै थांदोंमोन जों बेनिफ्राय थांनानै बिराद मोजां मोनबाय आगै दैमु फार्स्ट आङो दिनै फार्स्ट टाइम आगै दैमु मोनाव थांदों आरो आं बावगारा दङ नै सेरफांगुरिनि नंगौ सानाखैनोमोन क'क्राझार मेन टाउननिसो नंबाय थायोमोन आरोना खालामबाय हेलौ आं सोरदे जाबावबाय ओमफ्राय ओइ सोरनि जायगायाव दङ देलाय जाबावलायो माथोखौ हमनो हाबावा बियो ओमफ्राय सोर जाखो सानबाय थाबाय आंहा ओमफ्राय उनाव आब'नि देरसो आइ दैमुना जाहरबाय दैमुना नों होनबाय ओमफ्राय नंगौ जाबाय आरो दानो फैनांगौ जोंनाव जाबाय थांबाय जों साहा लोंना फैबाय आरोना दिनै जोंना सेकेन्ड नाइट बेयावहाय ओमफ्य गाबोन लास्ट ओमफ्राय सबनिया जों बहा थांगोन भालुकजराव थांगोन भालुकजरानो दिब्लाय खाथि जायो ना मा होनो फैलायदो जायफ्रा खाथिनि खै तारिख जागोन दिनै खै तारिख जायो 21 जाबाय ना 22 23 24 25 नि थाखाय 22 फैलायदो आरोना लोगोफोर थांलायनोसै ओमफ्राय माने सानफ्रोमबो होनायखौनो होनाय ओमफ्राय आरो जोङो माने श' खालामबा मबाइलखौ मिउजिक टिमावहाय होना दोननो नङाबा गोमाजानो गिनांगौ नालाय बेनिखायनो माने बिसोरो गावसोरबो दामबाय थायोना सोरबा गथ'फ्रा लाना होबासो माने जों एक्टिं खालामनायखौ लानो मोनो आरोना लानायानो जाया माने बेस्थ' थाजोबो न' लुनाय मानाय ओंखायनो भिडिअ'आनो लानाय जाया आरो बे ब्लगानो जोंना कन्टेन्ट जेबोआनो गैया सानथाम थाहैलायबाय जायगा सोलायलायबाय रुम सोलायलायबाय बेल' नोंथांमोनाबो बर जागोन आं माने भिडिअ'खौनो बानायहासो जालायलाङो आरोना थेव बानायबाय नोंथांमोनजों एसे सम रायलायनांगोन होननानै बानायबाय आरोना ओमफ्राय थांलायनोसै नेक्स्ट जायगायावहाय बे बोसोराथ' जोबनोसैयानो जोंना श'आ माने मास मोनसेल'सै गावबागाव न'आव थांनो मोनसिगोन बिदिनो शुटनि खामानि मोनबा शुट खालामलायसिगोनलाय शुटिंफोरनि खामानि मोनबाथाय आरो गावबागाव खामानियाव माबा मोनसे मावनानै थाहैनायसै आरो ओमफ्राय थियेटाराव थाफिननाया उननि बाथ्रा जालायसिगोनलाय आरोना ना जेरैबो क्रासा बेना नङा माथा बे क्रासनि नङा क्रास दङ बे खासे सिंगारसो आरोना क्रासा माथो थानांगौ नङा होनबा बुंना लानोबो हाया बिसोरा सेसलै नङा ओरैनो रेदावदो आरोना बयबो जेनेबा जेरै बलिउडनि एक्टर एक्ट्रेसखौबो सोरबा मोजां मोनो जोंहाबो सिख्लाबाबो सेंग्राबाबो क्रास थायोना जेनेबा बिदि नङा आरो फनबो रायलायलायनो मोननाङा आरोना ओइ मासि हेन्डसाम बिदि आरो मासि मोजां बेनि भइसआ बिदि टाइपनिसो क्रास माने थांसै बर जागोन लोगोफोर थांलायसै आरो दिनैनि दिना माबायदि थाङो नायनोसै नों मानो फैदों जेनेबा फ्रियावनो थियेटार नायनो फैदों नोंसिनि आन्दाराव रेडि जाजोब्बाय दसे थांसै बिनानाव
Sudah kan lo letra zaya tuh beri fungzani zai prime makeup isi senang nabi kau subai dah lama ini saya sadau. Oi meeting ga. Kya bana rahi ho? Reels. Beri pani reels bana jangan tu brush में खामा के. Payau lam se. Bikini kalau subai panel mana gang berse bidi gang tham se bidi lo suyer na. Konsen sunaya nampak dini ang hisnek lagi buterai demo lulu san nomo gya. Short movie bane ka ring sar lan no apir. Pai ne agwi demo mun no arna. Khathiau ne hokror ba mon lai lai. Se tanya dam ne magar gan dini last din lai because ab ne sai maya gan ne makhasa ne hisab so do khause subai seni roma kolong bujung zat no no. Ready जानानै फैलायबाय आगैजुनि लोगोनाव बेरायनो आरोना खाथिसो थाबायनासो फैदों ओरैनो अरबान होननायसो बिसिनाव ओंखाम जानो फैदों आरोना नाय एवनाय पापर बे बोरमा बेदर कबि भाजा मैथा ना गोजा दै मैथाया गोजा थारमाने अमा बेदर दालि सादे जरि bro जों जानोसै दा ओमफ्राय दिनै बेयावहाय सेरफांगुरियाव लास्ट आरोना ओमफ्राय जों मा थाङो गाबोन गाबोन खै तारिख जागोन 24 25 26 भालुकजुराव लोगो मोनगोन जायफ्रा दङ नायनो फैदो लोगोफोर डाइरेक्टरखौ थ' दिनै भिडिअ एसेनोसै बांद्राय गोलाव खालामला आरोना भिडिअखौ गोलाव बानायना ओमफ्राय आपल'ड खालामनो बिराद खस्थ' मोनो गोलावबाथाय जेनो जादोला दिनै भिडिअ एसेनोसै आरोना लोगोफोर